खुलुमबाय फैलायबाय गोदान मोनसे भिडिअ लानानै नोंथांमोननि गेजेराव नोंथांमोना भिडिअ नुनाय बायदि माबोरै बमा गारगासिनो दङ इजराइला बेखौ नोंथांमोना नुनो मोनगासिनो दङ दिनै 8 दिनानो जाबाय आरो 8 दिननि गेजेराव प्राय 6000 बिराद गेदेर गेदेर बम बिसोरो माबायाव पेलेस्टाइनाव गारबाय आरो दा बर्तमान टोटेल जी गाजा होननाय जायगा थाइसेयाव टोटेल मानसिफोरानो माने गथ'फोरखौ लानानै 21 लाखमोन आरो बिनि भितराव 10 लाख मानसियानो दा न' गैयै जानानै दोङो आरो दा इजराइला माने मैयानो बुंनाय बाथ्रा जे 24 आवार्सनि गेजेराव बै जायगाखौ बिसोरखौ खालि खालामनो खोन्थादोंमोन माने बै गाजायावनो नाथाय नर्थ गाजानिफ्राय बिसोरखौ साउथ गाजायालागै गासै मानसिफोरखौबो पाब्लिकफोरखौ माने फैनो थाखाय खोन्थादोंमोन आरो जुद्धआ दा ओरैबायदि जानानै उठिदो इजराइलनि माने आर्मिफोरा गासै टेंकफोरखौ लांनानै पुरा बाउन्डारियाव आवथेजोबना दोनदो आरो आर्मिफोरा सिङावबो हाबैनानै 1500निख्रुइ बांसिन माने बिसोरखौ हामासफोरखौ गावथारजोब्बाय आरो दा जि दोङो बिसोरो सब मोनसे सुरंग बानायनाय दं माने हा सिङाव सुंआ रखम हासुं रखम बै जायगायाव बिसोरो दा हाबनानै दोङो आरो बिनिफ्रायनो बिसोरो इजराइलनाव एटाक खालामगासिनो दोङो आरो दा मिथिनाय मथे प्राय 2500 जन माने मानसिफोर जिउ गोमानो गोनां जादों पेलेस्टाइनाव आरो बिनि गेजेराव 700 जन माने उन्दै उन्दै गथ'फोर 700 जन उन्दै उन्दै गथ'फोर जाय बमाखौ नोंथांमोना सिगांनि माने आफगानिस्तानाव आमेरिकाया बमा गारनायखौ नोंथांमोना खोनादोंबा मिथिगोन मास मोनसेयावसो बै 6000 बमखौ गारदोंमोन आफगानिस्तानाव नाथाय इजराइला ओरैबायदि गारदो जे दिनै 8 दिनावनो 6000 बम गारदो आरो सान हर नांलायनाया सोलिगासिनो दोङो नोंथांमोना उनखिजा भिडिअ नुनाय बायदिनो आरो दा बे जुद्धआ माने थाबथानायनि कुनु नामानो गैया आरो दा इजराइलनि प्रेसिडेन्टआ बुंदो जे हामासखौ माने टटेलि पुरा खतम खालामखांजोबनानैसो माने बिसोरो माने रेस्ट लागोन बिनि सिगां माने बे जुद्धआ थाबथानायाव गैया इयाव जाय जेरै थैलांनो हागौ माने कुनु माबा गैया बिनि थाखायनो दा इजराइला ओरैबायदि शास्ति होगासिनो दङ बै गाजा सहराव कुनु दैनि बेबस्था गैया दिनै सानब्रै सानबा जाबाय माने दै साप्लाइखौनो हराखै बिसोरनाव दा दै दोनोबाथाय सागरनि दै जेखौ माने गोबाब मोनजायो मोनलोङो आरो बे दैखौ लोंनानैथ' थांना थानो हाया बा बे दैखौ लोंनोबो हाया आरो बिसोरो दैखौ पुरा टटेलि स्टप खालामना होदो लोगोसे बै जायगायाव कुनु कारेन्ट गैया कारेन्टआ दिनै सानब्रै सानबा जाबाय लोगोसे मेडिकेलफोराव मुलिनि अभाब जाबोदो अक्सिजेनाथ' गोजाननिनो बाथ्रा इन्टारनेट कानेक्सन गैया दा मानसिफोरा जि माने जेनेरेल पाब्लिक बै पाब्लिकफोरा मा खालामगोन मा मागोन बिराद माने अत्याचार जाबाय दङ बिसोरनि सायाव आरो बिनि थाखायनो गासै मुस्लिम देश जेसेबां दङ गासैबो माने ज' जानानै दा माने रायलायगासिनो दङ बै इजराइलखौ माबानो थाखाय फेजेननो थाखाय नाथाय इजराइला जेबो मानियाखै मानोना इजराइलनि उनखिजा आमेरिकानि आखाइ दं आरो आमेरिकाया गोबां हेफाजाब होगासिनो दं इजराइलखौ नाथाय दाबो टेंकफोरखौ माने सिङाव हाबलाङाखै बिसोरो बाहेरावनो दं आरो फ्लाइटजोंबो बिसोरो माने एटाक खालामबाय दङ आरो सागरखैजाबो थांनानै माने हावथेजोबना दोनदो रावबो बाहेराव थांनो हायै रखम आरो दा मानसिफोरा मा खालामगोन मा मागोन जाबाय दोङो माबा नर्थनिफ्राय साउथआव फैनो थाखायबो माने मोनसेल' माने हाइवे बे मोनसेजों माने खमसे खम 10 लाख मानसि माबोरै माने फैगोन खोब माने दिगदार जाबाय दोङो बिसोरो आरो बेफोरबायदि निउस नोंथांमोना दासान्दि मबाइलाव नुगासिनो दं जानो हागौ जायखिजाया नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदों लाइक शेयार कमेन्ट खालाम आरो लोगोसे आंनि चेनेलाव जायफोरा गोदानै फैदों चेनेलखौ साबस्क्राइब खालाम गोजोन्थों।